दिनै 2026 मायथाइनि 8 आगस्ट दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ बिसाननि 7थि बिसान बड' सावथुन मुलुगनि लाइसिनि थाखाय डक्टर इन्दिरा बर' बिथांनि आखाइनिफ्राय लिरबिदांखौ आजावदों। बाक्सायाव जोनोम जागोदान गथ'खौ गारनानै दोननाय जाथाय सोमजिदों। खौरां मोननाय बायदिब्ला आसामनि बाक्सा जिल्लानि आथियाबारियाव दिनै फुंबिलियाव सासे जोनोम जागोदान गथ'खौ गारनानै दोननाय हालोदाव मोननाय जादों। माखासे जायगानि थागिरिफोरा गथ'खौ नुदोंमोन। उनाव गथ'साखौ रैखा खालामनाय जादों आरो गथ'सा अनसाय कमिटि CWCनि जोथोनाव लांनाय जाबाय। खौरां मोननाय बायदिब्ला अन्थाव बाथाव गथ'साखौ गारनानै गालांनाय जाथायनि आन्दोआव थानाय थासारिखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बिबानगिरिफोरा जाथायनि सायाव नायबिजिरगोन आरो गथ'नि बिमा-बिफा एबा नखरखौ नागिरगोन होननानै मिजिंथिनाय जादों। फैगौ 15 आगस्ट उदांस्रि सानखालि रतन कछारी मुंनि थुनफावथायखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव दिन्थिफुंनो साखाफारा जादों। अख्रां बर'नि दैदेननाय अख्रां दा स्काइनि बानजायनायाव आरो ब्रिटेन इस्लारिनि दैदेननाय बनसुनि हेफाजाबाव रतन कछारी मुंनि थुनफावथायखौ रायजो राजाफोरनि गेजेराव दिन्थिफुंगोन। मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्ला खुंथाया 80थि उदांस्रि सान फालिनायनि बाहागो महरै हर घर तिरंगा गिथावना गोसोखांथि सानखौ आरो बन्दे मातरम गोसोखांथि महरै फैगौ 9 आगस्टनिफ्राय 17 आगस्टसिम हाबाफारि फोसावदों। तामुलपुराव मैदेर हाथाइजों लोगोसे सा 2 सुरां फालांगिरिखौ हमनो हादों। तामुलपुरनि बाङालिपारा ओनसोलनिफ्राय STFआ हमदों। गोहोम बसुमतारी 29 बोसोर बैसोनि आरो सोदोबमा बसुमतारी 23 बोसोर बैसोनिखौ लोगोसे 4 केजि लिरथायनि थाइनै मैदेर हाथाइखौ जब्द खालामदों। लोगोसे 1 केजिआव 1.5 लाख राङै गासै 6 लाख राङाव फाननो नाजादोंमोन थाइनै मैदेर हाथाइखौ। गुवाहाटीयाव फटासिल पुलिसनि जेआव सा 5 दुथां सिखाव। 18 जुलाइयाव मिलिजुलि पट धपालियायाव सनानि गहेना लेपटप DSLR केमेरा थामानि तारजों लोगोसे गोबां मुवा बेसाद खावदोंमोन सिखावफोरा। दुथां सिखावफोरानो जादों रफिकुल इस्लाम, महन राजभर, रमजान आली आरो साहेब आली आरो फालांगिरि साहिदुलखौबो खादों पुलिस बिफाना। चिराङाव जिबौ सौजानानै जोखोम जानायनि फाहामथाय सिबिथायखौ बेखेवदों। बिजनी महकुमा रायजोआरि फाहामसालियाव जिबौ सौजानानै जोखोम जानाय बेरामिखौ फाहामथाय होनो गोनां PTINR जोनथोरजों लोगोसे इलेक्ट्रलाइट एनालाइजार जोनथोर बेखेवनाय जादों। BTC सोरखारनि दैदेननायाव फाहामसालियाव गायसंनाय जोनथोर खान्थि बादियै बेखेवनानै होदों चिरां जिल्लानि सावस्रि बिफाननि आखान्थि बिथोनगिरि डाक्टर दिगेन्द्र रामसियारि बिथाङा। बिसायख'थिनि समाव नंथारै बाथ्राफोरखौ बुङो। दिनै तामुलपुरनि रायजोफोरा आंजों ओंखारफादों। फैगौ 5 बोसोराव तामुलपुरखौ जौगाहोनो हागोन होनना आं सानो होननानै बिस्वजित दैमारि बिथाङा फोरमायथिदों। तामुलपुर बियाबनि सिङाव मोन 6 लामा आरो गंसे दालां लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा गायसननाय केबिनेट मन्थ्रि बिस्वजित दैमारि बिथाङा माखासे गोख्रों बाथ्राखौ फोरमायथिदों। नङा, बेफोर जाहैबाय माने गुबुन गुबुन हान्जाया बे समाव माने सोरखौ माबोरैहाय रायजोफोरनि नोजोराव गाज्रि दिन्थिनानै गाव गाव बोरै देरहानो हायो, भट मोननो हायो, बिनि थाखाय बुंनाय बे जेबो नङा। इलेक्सनारिं बाथ्राल'मोन। तामुलपुरनि रायजोजों आं आगोलनिफ्रायनो सोमोन्दो दं आरो 2001 मायथाइनिफ्राय आं बेवहाय MLAबोमोन आरो बिनि उनावबो आं जेब्लायबो बेवहाय दङ। नाथाय बिसायख'थियाव बेबायदिनो बायदिसिना नंथारै बाथ्राफोरखौ बानायनानै बुङो आरो दा बयबो दिनै माने ज' आंजों ओंखारफादों जोंनि जायगानि जौगाथायनि खामानि मावनायनि थाखाय। आरो बेबायदिनो आं सानो जे तामुलपुरखौ बे 5 बोसोराव जोङो मोजां माने जौगासारनाय खालामनो हागोन। सार, तामुलपुर जिल्लाजों बे गरेसरा फोनांजाब बेवहाय पुथिमारि दैमायाव दालां गैया, जोबोद जेंनाजों भुगिनांदों, मा बुङो? नङा, दा अलरेडि बे दालाङा जासिगोन। दा माबाया जाग्रोबाय, लामाया पुथिमारिनिफ्राय गान्धीबारि ओरै साइडनिफ्राय। गतिके बे दालाङाबो प्रप'जालाव अलरेडि दं। आं सानो एबाराव दालाङा सेंसन जासिगोन। चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि चेकखौ गथायदों मन्थ्रि बिस्वजित दैमारि बिथाङा। तामुलपुरनि मटंगा सकआव आसाम सोरखारनि मन्थ्रि बिस्वजित दैमारि बिथाङा चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि चेकखौ गथायदों। फ्राय 199 जोङो रानबाय आंनि समस्थियाव आरो माखासे चिफ मिनिस्टारनाव दंहैयो गोबां माने
सुबुंफोरनि माने जिथु अनसुंथाइ जों होनांगौ बेमार आजार जानाय मानसिफ्रा जाहाथे एसेब्लाबो मदद मोनो बिसोरनि मुलि बायनानै जानाय बा न'खर सालायनायाव बे हिसाबै बेखौ खालामनाय होनाय जादों। गतिके आंनि समस्थियाव दिनैहाय आङो जिखिनि चेक फैदों जाहाथे बिसोरनि चेकआ माने ओरैनो सोरनावबा गोलैनानै थाया बेखायनो बिसोरखौनो लेंहरनाय जादों आरो जिखिनिया फैनो हाबाय बिसोर दिनै चेकखौ लांजोबसिगोन आरो जाय जाय फैनो हायाखै बिसोरनि न' थांनानै जोंनि जिथु वार्कारफोर दं बिसोर न' हैजोबसिगोन आरो दा जोबोद साननो गोनां जे आथिखालाव इसिबां केन्सार जादों इसिबां लिभार किडनिनि बेमार जादों ओमफ्राय अन्थाइ जानायाथ' फ्राय बयनावबो आरो गिदिर बेमार हिसाबै केन्सार लिभार आरो बे किडनिफ्रा बहुद माने गिख्रंथाव महर लादों आरो दाबो गोबां माने स' सुबुं मोनसे समस्थियावनो दा बेयो जोबोद माने साननो गोनां ओंखायनो जों बयबो गावबा गाव देहानि थाखाय सांग्रां जानानै जुदि सोलियाब्ला जानाय लोंनायनिफ्राय लानानै सोलिनाय हयथ' बेमारजोंनो जों बयबो माने गाग्लोबजागोन आरोखि दा जायफोरनि न'खरा बिदियाव जादों बे न'खरा फ्राय गासिबो माने जोबस्रांनायनि लामायाव माने सानफ्रामबो सिकित्सानि नामाव फाहामथायनि नामाव ओरैबा ओरै थांबाय थानांनाय गिदिंबाय थानांनाय थाखा फैसा नांगौनि जुनै माने बायदिसिना हा हुनिफ्राय लानानै गासिखौबो बन्दक दोननांनाय बेबायदि गोबां न'खर आं दिनै माने लोगो मोनदों नुनो मोनदों गतिके आं सानो बिनि राहाया जेबो गैया राहाया जों जिखिनिया दङ बे मानसिफोरखौ सुबुरुन होनाय आरो बेमारनि सायाव जोंनाव सावरायलायनाया जाबाय थानांगौ जाहाथे गावनि देहानि सायाव बयहाबो मोनसे सांग्रांथि फैयो जेखौ जायोब्ला बेमार जायो बेफोरखौ जाहाथे जोङो जाया दानि दिनाव जानाय लोंनाया फ्राय गासिबो भेजाल मानो होननानै बुङोब्ला बेफारनि थाखाय गासैखौबो दिहुननायनि मुङै मोनफ्रोमबो माने मैगङा दायफ्रोमबो जाहाथे मोजां जायो बिनि थाखाय हासार एम्फौ जायैनि थाखाय मुलि बेफोरखौ होनाय जायो थ' बेफोरखौ जानाय लोगो लोगो जोंनि देहायावबो माने बिसफ्रा हाबफायो आरो पयजनफ्रा हाबफायो दिनै ना बेदरनिफ्राय लानानै गासैबो दानानि गेजेरजों फेदेरनाय जायो आरो बे फेदेरनाय बे ना बेदरफ्राबो जोंनि देहायाव हाबनाय लोगो लोगो जोंनाव बबावबा फेट्सखौ बारायहोयो जोंनाव माखौबा माने थैनि खारथायखौ बारायहोयो आरो बेफोरनि थाखायनो जोंनाव गोबां माने बेमार आजार जानाय जाबाय आथिखालाव बेराफारसेथिं जोंहा देहानि खामानिया फ्राय खम सानफ्रामबो खालि मेलेमनिल' खामानि बेफोरनि थाखायबो ओंखायनो बे बेलायाव जों बयबो गावबा गावनो दिनैहाय बिजिरनांगौनि साननांगौनि आरो गासैखौबो नायनानै सोलिनांगौनि सम जाबाय होननानै आं सानो